हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जोंनि AS बिजावजालि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनलांगोन। बिदिब्ला थुदो नायलांदो लोगोफोर। स्टार्ट खालामसै। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो चेलेन्ज भिडिअ लाबोदो दिनैबो। चावमिन आरो खजा आरो दङ साहा। नायलांदो बयबो। खजा चावमिन आरो नैखैजाय दङ नै साहा बिखैबो नै एखेयानो। ओमफ्राय नै लोगोफोर जाय जेनो जोंनिया दिनैनियानो जाहैबाय 500 जाय देरहायो 500 बिनो 500 मोनगोन। 500 माने नोंनि 500 आंनि 500 1000 1000 ओमफ्राय सोर देरहायो नायनोसै दिनै। नै दोननोसै दै दोनदो नोंहा बेयावनो। दे बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै। जानोसै लोगोफोर। जानोबो हागोन ना हाया? Mana? चावमिन जानो बिराद मोजां मोनो इयो। ओमफ्राय मिथिला र' आं जेनगोनबो जानो हानाय इयो जानो हायोना चावमिनखौ। नायलांबाय थादो। हा गगारलायबायहाय। मोननै दि दङ खजाबो दं। खजाखौ जानो ना? फैसानि नालाय आं देरानो जुजिथारनांगौ। सस लगायनो मा? आं सस होनो बायो। होबासो जानो हायो। नायनोसै। हरसेजोब्बाय आंना। सायानो गुसु जोब्बाय। लोगोफोरनो जोंहा नानि मोना उन्दुदोंमोन। सिरि मोनबाय। सानैबो सिरि मोनबाय आरो। इनि बाना हरनाय इनि जों भिडिअ लादो नोंसोर उनथिबायानो र' ना। सिखारबाय सानैबो ओमफ्राय बेखायनो लाफानांगौ गोनां जाबाय। इनि इयाव दे गसंदो नै गसंनानै था नै। बाबु नोंनि मेगनखौल' नुदो। गसङाबो ना इयो। गैला जोंना दिनैनिया चेलेन्ज भिडिअआ सानैबो मोननाय नंला। हौवाफोरनोसो रानना होनांसिगोन।
बिसोर थानायनि थाखायनो जोङो सानाव भिडिअखौनो बानाया जों मोनायावसो खालामो आरोना भिडिअखौ नै नानिया जाफाबायहाय गोथाव बाबुखौ लांफैनाय बिबैया बेसेबो जाबाय दे नानिया जाफाबाय थाबाय थांजा आब'जो माथो गस्लाबो जोमहाखै गस्लाया बे माबा न' सिङाव गरमखाय फैबाय बाबा फैबाय जाफाबायहाय गथ'आ आयौ नानिया नानियाबो जाफाबाय दं ओरैनो नानि देनां नायनांगौ जोंहा नानिया देरबाथाय आं उन्दैयाव बिदिमोन माया देलाय होआखै आंखौ होनगोन नानिया एख' देलायाखैथ' उन्दुदोसोमोन ओमफ्राय उन्दुनायावनो सारि मोनबाय जोंनि दावरावआवनो मोनाबाय नालाय बिमा नांगौ बिबैजोबो थाया बिफायाबो फैथ'वाखै आं जालाथ' आं जेनबाय नांला आंनो इखो हाजारसे फैसाखौ नै आं जाजोबनो हायासै जाला नोंखौ ओहो आङो बिदि जलाय मिसलाय खालामबाय थाबाथाय जानो हाया आं जाजोबगोनहाय आं बियो मोनबाय दे हाजारसेखौ मालाय मा खालामो 500नि दख'नासो बायगोन ना मिथाइसो जागोन आङो मिथाइ जानानैनो फोजोबगोन बेखौ बिराद मिथाइ रायख' गथ' गोरलै बायदिसो सानफ्रामबो मिथाइ नांगौ जोंनो गस्लाया बारा समायासै नानिखौ जाबावदोसो जेननाय लागासिनो इयो जानो हालानो आंथ' ओरैबाबो जाजोबखाबाय आं देराखैनो जाजु आंखौ चावमिन रायख' होननाया गावहा सिदा रायख' जाहैबाय चावमिनखौ जाजोब्बाय दा आरो खजा थरसे माने दंबावो खजाखौ थरसे माने जाजोबनो हालामोन थेवबाबो फैसाखौ आङो लाथारनांगोन ना जाजोबसै अरेन्जखौ लानो बावदोंमोन जों लोगोफोर नै दासो लाबाय आपेलनिखौसो लाबोदों माबायदिबा बियो आं नांफेराखै बेखौ लोंनो गैलाहाय बिफा फैबाय नानिखौ आं बिफानो होनसोलायबाय आयौ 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 इखि नायनाय आपेल दं हालदै दं माबा माबि ओंखायनो मोनामखाङो नों देनां देरबा नायगोनबा हे आं उन्दैयाव माबायदिमोन होननायनि
आं उन्दैयाव इदिसोमोन मा होनगोन र' लोगोफोर बिफा फैनायखाय नानिखौ बिफानो होनो नागिरदोंमोन गैया लानानैनो होआनो मालाय बेरायनोसो थांहांदों मोनायावनो ओरैनोबा भिडिअ हो दिनै भिडिअ होथार होनबाय थायो ओमफ्राय गथ'खौबा लानानैनो होआ जों गथ'बो लानांगौ खामानिबो मावनांगौ आरो लोगोसे भिडिअ बानायनांगौ खानाय फाहामबाय थानायनि होनजालायगोन आंहा दा भिडिअनिखौ बेखौ लोंनो हाबाङा आङो हालदैनि ओरै दङ गस्लायानो समायबाङाखैनो माइनावसो इ गस्लाया इ जेबो गस्लाखौ सोनायनि रायगोन र' दा जाखाबाय माइनावा माइनावा 2तासो होनदोंमोन माइनाव उन्दुदोंसोमोन बेनि उनाव सारि मोनदो है आयौ आयौ बोलो होफालायबाय ओइ माइनाव रायखांद' आबौआ बा जाजोबथारबायहाय मालाय जाजोबथारबाय आङो हाजारसेनि थाखाय नङा दिनैया माने दिनै देरहानाय लाथारनो दिनै देरहानाय लाथारनो थाखायनो जाजोब्बाय आं टिंकि दाखालिबोथ' देराखैना आंबो आरो आं खजाखौ जानो हाखायो सामोनखौबो जाजोब्बाय दिनै नोंखौ खालि आंनिया थाजोब्बाय मानोना आं बिदि दोनथ'नानै जानो हाया आं गायो दसेयावनो मारै सोलोंदों देनां जागोन दाना आंहा मोनबाय नै आङो मोनबाय दा नै आं देरहाबाय आं गासिखौबो जाजोबनो हाबाय नालाय ओमफ्राय लोगोफोर नोंसोर बुंनाङा आरोना दिनै फैसानि थाखायनो जाजोब्बाय होननानै आं दिनै दाखालिबोथ' फोजोबनो हायासै नालाय सानैबो बेखायनो आङो दिनै फोजोबजोबथारगोन होननानै एकदमबारे जाजोब्बाय आरो दा जाखांबाय नै आं देरहाबाय लोगोफोर जोंना हासबेन्डआनो बासिबाय थायो भिडिअखौ गावसोरनो भिडिअ बानायनो होयो आरो गावसोरनो बुङो नोंसोरनि भिडिअ बानायनाया जायाखै इदि खालामनाङा होननानै ओमफ्राय दा आंनिखौथ' आंनि हासबेन्डआ खानाय हनाय मडेलखौ आरो देलायनायखौ ओरैबादि बासिखायो बुंनोनो नाङा आरो लासिं सिं लाजिफोनाबो थायो आंखौ एखनबा जालायलाङो भिडिअखौनो बानायला नामा होननानै आरो गावसोरनो गावसोरनो एखेबारे थिनफिनबाय थायो आरो ओमफ्राय सानावबोथ' हाला नालाय खालामनो मोनायावनो खालामग्रा जालायो बाबायाबो जोंखौ इदि बुंबावलायो सानाव एकदमबारे जोंहा लाग्राबो रावबो बारा गैया नालाय गावसोर थाबाल'सो गावसोरबोथ' सानफोराव एकदमबारे बेरायबाय थायो लानोनो नागिरा गथ'फोरखौनो ओंखायनो जोङो सानाव लाबोनोनो हाया आरो भिडिअखौ ओमफ्राय दा मोनायावसो खालामो जोङो एखेबारे मोनायाव बेखिनियानोसै दा जोंनि भिडिअआ जोब्बाय माबायदि मोनखो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ लोगोफोर नोंसोरो जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जोंनि भिडिअखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था नायलांबाय था अननानै एखेबारे खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो भिडिअ लाबोथारो आरोना लोगोफोर एखेबारे बेसेबा खस्थ' जोंहा थेवब्लाबो जोङो भिडिअखौ लाबोथारो आरो जों माने एकदमबारे भिडिअ बानायनो लुगैयो बेखायनो जोङो भिडिअ बानायनो लुगैयो नालाय एकदम भिडिअखौ बानायो आरोना लोगोफोर बेखिनियानो जोंनि भिडिअखौ दिनैनिखौ माबायदि मोनदों नोंसोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जोंनि भिडिअखौ
बाय बाय लोगोफोर बाय बाय गुड नाइट